जों 10 कोटी टाकानि प्रजेक्ट बाहाय जानो थांगासिनो दं। फाइनान्शियल एप्रुवेल सेंक्शन गासिबो जाजोबलांबाय, आंनि बिफाननिफ्राय गासिबो क्लियार जाबाय। बावैनो हयतोबा टेन्डार जानानै बिनि कन्स्ट्राक्शन खामानिया जासिगोन। गोजोनथाव बाथ्रा जे आसाम सरकारा दिनै प्रथम माने गिबि खेबनि थाखाय रायजो नाङैनो सरकारि प्रग्राम हिसाबै उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिदों। उपेन्द्र ब्रह्मआ सासे साकरियाल गभर्नमेन्टनि साकरि मोजां साकरियाव दंमोन। इनकाम टेक्सनि इन्सपेक्टरमोन। साख्रि मावबाय थायोमोनब्ला बियो हयतोबा कमिशनार रेंकसिम थांनो हागौमोन। नाथाय बै समनि ट्राइबेलफोरनि मेनलि बर'फोर आरो ट्राइबेलफोरा आयेननि ट्राइबेल बिसोरनि जि मोनसे दुखुनांथाव थासारि, ट्राइबेल आरो बर'फ्रा गाव गावनि हारि हिसाबै थांनानै थानायाव मोनसे गावनि फोथायनायखौबो बावलांनो हमबायमोन, गारलांनो हमबायमोन, फोथायनाय गोमालांनो हमबायमोन। बे फोथायनाय गोमालांनाय जाथिया मालाबाबो थांखांफिननो हाया। बै समखौ नायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ इसेबां मोजां साख्रिखौ गारनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बियो आलादा बड'लेण्डनि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव बारसोमदों, दैदेननाय होदों। दिनै बुंनो थाङोबा जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर दङ आरो मोनसे हारिखौ थांनानै थानो थाखाय सोमावसारनांगौ एबा संग्रामाव ओंखारनांगौ होननानै बाथ्रा बुंग्रा गोबां दैदेनगिरिबो दङ आरो लिरबिदांबो लिरो। नाथाय गुबै ओंथिया बे जाथिनि गासै रायजो राजाखौ मोनसे आन्दलननि फारसे जांख्रिखांहोनानै ओंखारबोहोनो हानाय दैदेनगिरिया उपेन्द्र ब्रह्मल'। बिथां गैयामोनबा हयतोबा बर' माहारिया बै समावबो सोमावसारनो हानाय नङामोन आरो बर' माहारिनि सोमावसारनायजोंनो आसामनि ट्राइबेलफ्रा सोमावसारफाजोबदों। जायनि थाखाय दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जानायनि सिगां बेजों लोगोनो राभा हासं बा तिवा मिसिं सन'वाल दिनै मोनसे गावखुंथाय आफादफोर जोनोम जादों। बे जोनोम जानायनि गुदियाव उपेन्द्र ब्रह्मनिनो सोमावसारनायनि मोनसे बिराद गिदिर बिहोमा दङ। बिथांखौनो मोनसे आदर्श बा एग्जाम्पल हिसाबै लानानै बै हारिफ्राबो गाव गावनि थांनानै थानाय थामोनथानि बाथ्राखौ बुंनो हादोंमोन। दिनै उपेन्द्र ब्रह्मखौ खालि बर'फ्राल' नङा, भारतबर्षआव गोग्लैसोनाय हारिफ्रा बोरै थांनानै थानो हायो, गाव गावनि अस्तित्वखौबो रैखा खालामनो हायो, बोरै मोन्थायखौ लानो हायो, बेनि मोनसे आदर्श हिसाबै मानियो। दा आसामाव गासै ट्राइबेलफ्रा बेखौ मानिथारनांगोनानो, मानियाबा खुनु राहा गैया। नाथाय बिथांमोना मानियो। नाथाय दिनै आसाम गभर्नमेन्ट हिसाबै मालाबाबो मानियाखैमोन, दिनै गिबि खेबनि थाखाय मानिदों। बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अहरह नाजानाय आरो दा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ गिबि खेबनि थाखाय गनायथि होनानै दिनै जे बे सानावनो गोबां फरायसा बा सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय बान्थाफोरखौबो रायजो सरकारा होगोन। दा बे जोंनि थाखाय जोबोद गिदिर देरहानाय। आरो आं मोनसे बाथ्रा फोसावनो हानानै मोजां मोनो जे बिथाङा थैनानै थांदोंमोन 1990 मायथाइयाव आरो बे 90 मायथाइनिफ्राय दिनै 23 मायथाइ जाफैबाय, 33 बोसोर बारलांबाय। जोङो बे ओनसोलनि बे थुलुंगाफुरिनि जौगाखांनायनि थाखाय जेबो फान्ड लाबोनो हायाखैमोन, खामानि मावनो हायाखैमोन। नाथाय आङो रायजो राजानि अननायाव आसामनि केबिनेट मन्थ्रि जानायनि मोनसे खाबु मोननायलाय आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टखौ नायनायनि खाबु मोननायलाय आङो बे जायगानि जौगाखांनायनि थाखाय चिफ मिनिस्टारनाव फैसा बिदोंमोन आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनो बिथाङा गिबि खेबाव 5 कोटी टाका होदोंमोन बे जायगाखौ जौगाखांनो थाखाय, आधुनिक बा गोदान महर होनो थाखाय। बिनि उनाव नाथाय थांनाय बाराव गिबि मन्थ्रिया गावनो फैनानै बेवहाय आरोबाव 3 कोटी फोसावलांदों। 5 कोटी आरो 3 कोटी 8 कोटी टाका जों मोननो हाबाय। आरो लोगोसेयैनो BTCनि बिथिंनिफ्राय आरोबाव